गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बाक्सानि मानास माहारियारि हाग्रामा बासबारियाव सानथामनि हाबाफारिजों बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्डलाइफ कनफारेन्स खुंदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुंदों, मानास हाग्रामाजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हाग्रामाफोरखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायनि सायाव बिथांखि लानाय जागोन। बेजों लोगोसेनो फैगौ समाव टुरिज्म बिथिंखौ जौगाहोनानै रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि सायाव सावरायनाय जागोन। आरोबाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबनो गोजौ थाखोनि सावरायनाय जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। आसाम सरकारा आनजादनि सायाव गोख्रों थांखि लासेयावबो आसाम रायजोआव नकल लानाय आरो सोंथि बिलाइ गोसारनाया जोबस्राङाखै। बेखौ लानानै आसाम सरकारा नकल लाग्रा आरो सोंथि बिलाइ गोसारहोग्रा सुबुंनि सायाव गोख्रों आयेन फोसावनानै होदों। बेबादिनो 10 थाखोनि मेट्रिक आनजादा मैया एबा 16 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेननाय गिबि साननि इंराजि आयदानि सोंथि बिलाइया गोसारनाय एबा भाइरेल जानाय जाथाया सोराङाव फैदों। आसाम रायजोनि काछार जिल्लायाव मेट्रिक आनजाद जागायजेननाय इंराजि आयदानि आनजाद लिरफुनाय 30 मिनिट समनि गेजेरावनो इंराजि आयदानि सोंथि बिलाइया भाइरेल जानाय जाथाया सोराङाव फैदों। बेखौ लानानै रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों दि सोंथि बिलाइ गोसारनाया सैथो ना नंखाय। रनज पेगु बिथाङा बुंदों दि काछार जिल्लायाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनाया नंखाय। बेबादि नंखाय खौरां फोसावनायनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानैबो रनज पेगु बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायदों। सोरां मन्ज थियेटारआ 50 बोसोराव आगान होनायखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै सोरां मन्ज थियेटारनो 15 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय एरख'जानायनि उनाव क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल लादों। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बलदेब मोसाहारि, रांगिरि रेस्त बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि बारग' गाहाय नेहाथारि रमेन बसुमतारीमोनखौ आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै थांनाय 12 फेब्रुवारियाव अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि दलिन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। बेनि हेंथायै आफादनिफ्राय एरख'जानाय बलदेब मोसाहारि, रेस्त बसुमतारी आरो रमेन बसुमतारी बिथांमोना माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै खेंफोरथि होदों। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों न' थांनानै मानसि ज' बुथुमनानै माहारिनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनो होननानै मोनसे प्लेटफर्म बानायनाय जादोंमोन। नाथाय माखासे बेले-बेजे जानायनि गेजेराव बेबादि एरख'नाय खौरांखौ मोननानै दुखु मोननाय फोरमायदों बिथांमोना। क'क्राझाराव फिन आरोबाव सासे फरायसुलिनि गोथै सह' बोखांनो मोनदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव फांसे दंफां दालाइयाव दौलें लगायनानै जिउ फोजोबनाय थासारियाव सासे फरायसुलिखौ बोखांनो मोननाय जादों। जिउ फोजोबनाय फरायसुलिखौ क'क्राझार जिल्लानि सिदला मयसबाथोननि पुर्निमा बर्मन होननानै सिनायथिनो हादों। फरायसुलिया क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव थाखो 11आव साइन्स स्ट्रिमाव फरायोमोन। मा जाहोननि थाखाय बेबादि जाथाया जाखो बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानाय जायगायाव क'क्राझार पुलिस बिफाना नुजाथियो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि फरायसा गौथुमा। मणिपुर रायजोआव फिन इन्टारनेट सार्भिसखौ बन्द' खालामनो फोसावबाय। मणिपुर रायजोनि दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। सम सम गिख्रंथाव जाथाया मणिपुर रायजोआव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। बेखौ लानानै रायजोआव दाङाबाजिखौ लानानै समाजारि बिजोङाव बायदि बायदि फोसावनायखौ नोजोर होनानै मणिपुर सरकारा मैया एबा 16 फेब्रुवारिनिफ्राय फैगौ 21 फेब्रुवारिसिम मबाइल इन्टारनेट आरो डाटा सार्भिसजों लोगोसे VPN सार्भिसखौबो बन्द' खालामनो फोसावदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।